1 लाखनिबो बारा भट लानानै जों सापागुरि समस्तिया 126टा समस्तिनि बिथोराव जों हाइस्ट भट मोननो थांगासिनो दङ। हितेश बसुमतारिया अबे दलनि जों दाबो मिथिया आसलते। अमाया मोनसे मेसेज होनो हायो नोंथांमोननि चेनेलनि दारा जे जों फैगौ समाव जों आसाम बिधान सभायाव मोनसे जारिमिन लिरनो थांगासिनो दङ। बे खोथाखौ दिनैनिफ्राय 1 मास आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दं आङो। 1 लाखनिबो बारा भट लानानै जों सापागुरि समस्तिया 126टा समस्तिनि बिथोराव जों हाइस्ट भट मोननो थांगासिनो दङ। आरो थांनाय समाव जि बर' अबर'नि मोनसे बिराद गिदिर मोनसे बेयाव माने अबर' होननाय संगठन सृष्टि जादोंमोन। बेखौ खोमानानै जोंनि जिएसपिनि जि दैदेनगिरिफोर आरो इउपिपिनि दैदेनगिरिफोर बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा मोनसे जारिमिन लिरनो थांगासिनो दङ। आरो इउजि ब्रह्म बिथांखौ जों दिनैसिमहालागै जोंनि जाथिनि थाखाय बा मानसि समाजनि थाखाय जेसेबां गोबाव सम खामानि मावबाय बिथांखौ जोङो मोनसे उपकार हिसाबै मोनसे जोङो बान्था होनो थांगासिनो दङ। आरो मोनसे खोथा एसे आगोलावसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंलांखाबाय जे बिथांखौ देरहानाय लोगो लोगो मन्थ्रि खालामगोन। आरो आंजोंबो बहुद टाइम खोथा हेमन्त बिश्व शर्माजों रायलायनाय जाखादों जे देरहानायनि फार्स्ट केबिनेटआवनो जोंनि जे माने बिजाथि उरखाव ब्रह्म बिथांखौ केबिनेटनि बिराद गिदिर मोनसे दायित्व मिनिस्टार पदखौ होगोन होननानै खोथा होखादों। बेखायनो आं नोंथांमोननि चेनेलजों जोंनि बे गासैबो सापागुरिनि जे रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ समाव 1 लाखनिबो बारा भट होनानै जोङो इउजि ब्रह्म बिथांखौ देरहानानै जोंनि बे ओनसोलनि जौगाथायमूलक खामानिखौ मावनो थाखाय गासैबो जाहाथे जोङो ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै बिथांखौ जै जग्त खालामो बिनि आंनि नोंथांमोननि सिगाङाव आर'ज। नाथाय हितेश बसुमतारी बिथाङाबो बुंदों आं लकेलनि केन्डिडेटखौ आं देरहागोन होननानै। हितेश बसुमतारिया अबे दलनि जों दाबो मिथिया आसलते। मैया दाख्लैसिम बिथांखौ जोङो इउपिपिएलनि होननानैसो मिथिगौ। आरो दिनैबो जोङो बिपिएफनि गासैबो जि माने रायजो राजाफोर दङ जाय भटारफ्रा हितेशखौ भट होगोन होननानै सानदोंमोन बिथांमोनजों मोनसे आंनि मेसेज थांगोन जे हितेशा मालाबाबो मोनसे दलनि जानो हाया। फैगौ समाव जोंनि सरकारावनो हितेशा फैफिनखागोन। बेखायनो जों थोंजोङै जि दैदेननो थांगासिनो थोंजों दैदेननाय हान्जाफोरजों फैथों। खारन हितेश बसुमतारिया दिनै बिपिएफनिफ्राय देरहानानै गाबोन जे बिपिएफ जाना थागोन बे नंखायथार। बे बिथाङा गाबोननो जोंजों इउपिपिएलआव फैफिननानै जोंजोंनो एखे लोगो दैदेनगोन। गतिके आं खावलायो गासैबो रायजो राजायानो हितेशनो भट होआलाबासिनो बा बिपिएफनो भट होआलाबासिनो इउपिपिएलआवनो जाहाथे भट होयो आरोखि।